गासैबो बर' हारिजों लोगोसे दुलाराय सुबुं माहारिखौनो जोङो गोदान बोसोरनि थाखाय गोजोन हामलायनाय
बेनि उनाव नोंथांमोना बेवहाय माबा आयदा लानाय जादों? ओरैनो जोङो बेवहाय कालचार श'खौ लाखिदों। पजिटिभनिफ्राय दिनै मिउजिशियानफोरबो फैदों, बिथांमोनखौ हांख्रायनो थाखाय फैदों। आरोबाव जोंनि दाब दाब जायगानिफ्राय नेपालि बायदिसिना जोंनिफ्राय सिंगार जोंखौ खावलायनायलाय फैदों आरो बिथांमोननिसिमबो जोबोद गोजोननाय नांदों बिथांमोना नुजाफैनायलाय जोङो। आरोबाव गुबुन जायगानि सुबुंफोर नोंथांमोननि आलासि बायदि आलासि फैदों, जोंनि इउटुबारफोर फैदों, खायसे एसे उन्दै उन्दैबाबो जोंनि बर' माहारिनिबो फैदों आरो गुबुन माहारिनिफ्रायबो फैदों लिंनाय लेखालाय बिथांमोना। ओमफ्राय जोंहा बिथिंगालै संनायफोरनि आइटेम सोलिगासिनो दं, बिथिंगालै मिउजिक